गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। भारतनि गुबुन हादरनि मावख'आ भारतारिफोरनि थाखाय मोनसे मिथिसार बिलाइ फोसावदों। बे मिथिसार बिलाइ फोसावनाया म्यानमारनि राखाइन रायजोआव भारतारिफोरखौ दावबायहैनो नाङा होननानै बिथोन होदों। मिथिसार बिलाइ फोसावनायाव बुंदों रैखाथिनि थासारिया जेंना गोनां जानाय, फोनांजाबनि मोजां सुबिदा गैयै आरो गोनांथार मुवा बेसादफोरा खम जानायखौ नोजोर होनानै गासै भारतारिफोरखौ म्यानमारनि राखाइन रायजोआव दावबायहैनो नाङा होननानै बिथोन होदों। जाय भारतारिफोरा राखाइन रायजोआव गिबिनिफ्रायनो दंखायो बिसोरखौबो थाबैनो राखाइन रायजोखौ नागारनो बिथोन होनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइनि 1 फेब्रुआरियाव सान्थ्रि हानजाया खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ सोलायनानै सान्थ्रि हानजाया खुंथाय गोहोआव थादोंमोन। बेनि उननिफ्रायनो म्यानमाराव सुबुंखान्थिखौ लाखिलांनो दाबि दैखांनानै हेंथा धरना होनाय जादों। राखाइन रायजो आरो माखासे गुबुन गुबुन रायजोआव थांनाय बोसोरनि अक्ट'बर दाननिफ्राय हाथियार लानाय हानजा आरो म्यानमारनि सान्थ्रि हानजानि गेजेराव गिख्रंथाव दाङाबाजि जादोंमोन। म्यानमारनि सान्थ्रि हानजाया गावसोरनि खुंथायनि हेंथायै हाथियार लानानै दावहा नांनायफोरनि सायाव एयार स्ट्राइक खालामदोंमोन। बेनि उननिफ्रायनो म्यानमारनिफ्राय भारतनि सिमा बारनानै हाबफैनाया बांदोंमोन। बेखौ लानानै भारत सरकाराबो जिंगासिनो गोनां जादोंमोन। एसआइ जुनमनि राभानि जिउ गोमानाय जाथायखौ लानानै मोनसे गिदिर आपडेट। एसआइ जुनमनि राभानि जिउ गोमानाय जाथायखौ लानानै सिबिआइआ मोनसे रोखा फोरमायथि होदों। सिबिआइआ रोखा खालामनानै होबायदि एसआइ जुनमनि राभाया गारि सौग्रावनाय जाथायजोंसो जिउ गोमादों। एसआइ जुनमनि राभाखौ रावबो बुथाराखै एबा रावबो जिउ फोजोबाखै, अदेबानि गारि सौग्रावनाय जाथायजोंसो जिउ गोमादों होननानै सिबिआइआ रोखायै फोरमायथिना होदों। थांनाय 2023 मायथाइनि मे दाननि हर गेजेराव गारि सौग्रावनाय जाथायाव एसआइ जुनमनि राभाया जिउ गोमादोंमोन। बे जाथायनि सायाव गिबियाव सिआइडिआ संदानदोंमोन आरो बेनि उनाव गुवारै संदाननो थाखाय आसाम पुलिसआ सिबिआइनि आखायाव गथायो आरो बेनि उनाव माखासे दान गुवारै संदाननायनि गेजेरजों सिबिआइआ रोखा खालामनानै होबायदि एसआइ जुनमनि राभाया गारि सौग्रावनाय जाथायजोंसो जिउ गोमादों। कक्राझाराव बनसु आफादआ नैथि गायसनथाइ सान फालिदों। बेजों लोगोसेनो आफादनि गाहाय मावख' जांख्रिथाय देराखौबो बेखेवो। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय जायो। बनसुनि नैथि गायसनथाइ सान फालिनायाव आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि, पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारि, बड'लेण्ड सेनियर सिटिजेनशिप फरामनि सोद्रोमा अमरसिं ब्रह्मजों लोगोसे बनसुनि गासै जिल्लानि मावथि बिथांमोनहा बाहागो लायो। आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। बे बाराव आधार कार्ड गैयाब्लाबो सरकारनि बायदि बायदि अनसुंथाइफोरखौ मोननो हासिगोन। आधार कार्ड गैयाब्लाबो अरुण'दय रेशन कार्ड, जब कार्ड, बोराय बुरैनि पेन्सन आरो बायदि बायदि सरकारनि मुलाम्फाफोरखौ मोननो हासिगोन। बे मुलाम्फाखौ माबोरै मोननो हागोन मिथिनानै ला। आसामाव 27 लाख सुबुंफोरनावनो आधार कार्ड गैया। बैसोर सुबुंफोरा आधार कार्ड गैयिनि थाखायनो सरकारनि मोननांगौ सुबिदाफोरखौ मोननो हायाखै। जुदि थारैनो नोंथांनाव आधार कार्ड गैयाब्लाबो जायखिजाया सरकारनि अनसुंथाइखौ मोननो हासिगोन। जुदि नोंथांनाव आधार कार्ड एप्लाइ खालामनायनि फोरमान बिलाइ दंब्ला नोंथाङा गासै सरकारनि मुलाम्फाफोरखौनो मोननो हागोन। गोबां सुबुंफोरानो आधार कार्ड एप्लाइ खालामो नाथाय गोबांनानो रेजेक्ट जायो। थेवब्लाबो एप्लाइ खालामनाय समाव मोननाय फोरमान बिलाइजोंनो सरकारनि सुबिदाखौ मोननो हागोन। उत्तराखन्ड रायजोआव हादरनि बयनिख्रुइबो गिबिसिन इउनिफर्म सिभिल क'ड एबा UCC बिलखौ पास खालामबाय। इउनिफर्म सिभिल क'ड बिलनि गेजेरजों उत्तराखन्ड रायजोआव बे बारनिफ्राय रावबो हिन्दु मुसलमान गैला, हारि माहारिनि गेजेराव फारागथि गैला, धोरोमखौ लानानैबो जेबो फारागथि गैला, गासैबो समान मोनथायखौ मोननो हासिगोन। बे UCC बिलनि गेजेरजों बे बारनिफ्राय नखरनि गाहाय सुबुङा थैयोब्ला फिसाज्ला फिसाजोफोरा धोन सम्फथिनि मोनथायखौ सोर मोनगोन बेखौ सरकारा फोसावगोन एबा सरकारनि आखायाव थागोन। लिभ इन रिलेशनशिपआव थायोब्लाबो सरकारनाव सिगां रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। बे बारनिफ्राय जायखिजाया धोरोमनि सुबुंफोरानो हाबा जायोब्ला सरकारनाव सिगां रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। UCC बिलनि गेजेरजों बैफोर गोख्रों आयेनफोरखौ उत्तराखन्ड सरकारा फोसावदों। बर'नि सासे राफोद मिउजिक एरेन्जार आरो हारिमु सिबियारि अदालगुरि जिल्लानि बेलगुरि शास्त्रपारा गामिनि थपेश्वर दैमारि बिथाङा रुंसारि जाबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव बर' सावथुन मुलुग आफाद आरो
हारिमु सिबिनाय बिथिङाव गोबां मावनो गोनां बिहोमा हाबाफोरा आद्रा जानानै थालांबाय। बिथांनि रुंसारि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनांगौनि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे बर' सावथुन मुलुग आफाद एबा बिसानिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बे समाव हादराव मोनसे गिख्रंथाव बेराम गोसारनायखौ मिथिनो मोन्दों। कभिड-19नि उनाव दायो हादराव गोदानै सन्देरग्रा बेराम सोमजिनायखौ मिथिनो मोन्दों। बे गिख्रंथाव सन्देरग्रा बेरामानो जाबाय मोख्रा लोमजानाय एबा मांकि फिभार। बे बेरामखौ कियासानुर फरेस्ट डिजिज एबा KFDबो बुंनाय जायो। दासान्दि भारतनि दाब दाब रायजोआव बे मोख्रा लोमजानाय बेराम गोसारनायखौ मिथिनो मोन्दों। आथिखालाव मोख्रा लोमजानाय बेराम एबा KFD बेरामा कर्नाटकआव गोख्रैनो गोसारगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बावैसो बे बेरामनि गोसारनायखौ नोजोर होनानै केरेलानि वायनाड जिल्लायाव सावस्रि बिफाना मोनसे सावस्रि सांग्रांथि फोसावना होदों। थांनाय 1 जानुवारिनिफ्राय कर्नाटकआव गासै सा 49 सुबुंफोरनाव सन्देह गोनां KFD केसखौ मोननाय जादों आरो बेनि गेजेराव 2 सुबुंखौ KFD बेरामजों थैनायनि खौरां मोननाय जादों। जर'खायै मोख्रा लोमजानाय बेराम एबा कियासानुर फरेस्ट डिजिजआ मोनसे भाइरेल हेमरेजिक लोमजानाय। गुबैयै हाग्रा ओनसोलाव सन्देरनाय बे बेरामा जाथोसे टिक्स मुंनि एम्फौ अरनायनि गेजेरजों गोसारो। जेब्ला मोख्राफोरनाव टिक्स एम्फौआ अरो अब्ला बे बेरामा मोख्राफोरनियाव सोमजियो। मख'नो गोनांदि मानसिफोरनाव मोख्रा लोमजानायनि लैखोनफोरा लोमजानाय, खर' सानाय, मोदोम सानाय, गोबानाय आरो थै गनाय नुजाथियो। बे बेरामनि थाखाय जेबो थि फाहामथाय गैया होननानै देहा फाहामगिरिफोरा मिथिहोदों। नाथाय टिका थुनानै होबथानायनि राहाफोर जेरै टिक्स एम्फौ अरनायनिफ्राय जानगाराव थानाय आरो रैखाथियारि जि-जोम गाननानै सन्देरनायनिफ्राय बारग'नो हागोन होननानै फोरमायदों देहा फाहामगिरिफोरा। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।